हेलौ लोगोफोर, आं गोदान खन्थाइ लानानै फैलायबाय। खन्थाइनि मुं मेगननि मोदै। गाबनाय मेगना मालाबाबो नंखाय बुङा, मानोना मोदैया बै समावसो बोहैयो जेब्ला नोंनि आंगोआ दुखु होयो। गावखौनो गाव फोथायथि लानो सोलों। नोंजों हेफाजाब होग्राया जेसेयानो फोथायजाथावानो जा, सानसे समाव नोंनिफ्राय गोजान जालांनो हमो। खायसे सुबुङाना मोदै बादि जायो, मिन्थिनानैनो मोना नोंजों लोगोआव दंना नोंखौ गारनानै थांनो नाजादों। गावनि महर मुस्रिखौ लानानै माब्लाबाबो गोग्गानानै लानाङा। बे अहंकार गोसोआ माब्लाबा थेर बेथेर जालांगोन। गारबाय आंबो दानो, बेनो आंनि गोसोनि गासै बाथ्रा खोन्थानो। जायहा अननाय साननायानो गैया, बेनो खोन्थाना जेबो मुलाम्फा गैया।